गारि भाराखौ 4000 आंनो हर सोनानै दाखालि आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदोंमोन जे आंखौहाय लुथिनो नागिरनाय बा स्केम खालामनो नाजानाय बे भिडिअखौ लाबोदोंमोन आङो लोगोफोर नोंथांमोना रिमिना ब्रह्मखौ सिनायखायो जानांगौ बिथाङा सासे इउटुबार गोबांनिफ्रायनो भिडिअ बानायगासिनो मोजां ब्लग भिडिअ बानायो बिथाङा साननैसो सिगाङो मोनसे गेदेर बेराम जादोंमोन बे बेरामनिफ्राय हस्पिटालनिफ्रायथ' न'आव फैबाय एसे मोजां जाबाय होननानै जों भिडिअफोराव नुनो मोनदों इसोरनो बिनो आरज आरोना मोजाङै हामथारथों बिथाङा फैसानि आंखालाव एसे हेल्प बिदोंमोन मानसिफोरनि गेजेराव हेल्पबो होदों बिथांखौ जोबोद मोजाङै हेल्प हरदों बिनिफ्राय मोनसे जाथाय दोङो बेयाव माने नोंथांमोना नैबे भिडिअ नुनो मोनगोन जिहेतु कल रेकर्ड आरोना रिमिना ब्रह्मनि फैसा जानो नागिरनाय जानाय बेखौ नोंथांमोना खोनासंग्रोना ला ओरैबायदि अयथासार मानसि दोङो आरोना माने सोरबा मोनसे गिदिर जाथाय जादों बेराम जादों बेखौ बुजियालासिनो माने बिनिफ्रायसो उल्था फैसा जानो नागिरो आरोना जोंनि बर'फोरा मा जाबावगोन आरोना भिडिअखौ नोंथांमोना जोबोद नायलांग्रो नोंथांमोननो आङो कल रेकर्डखौ होनो सानदों थांगोन फन खालामै थांगोन जायगाखौ खोन्थाबानो जाबाय जागोन दे आदा लामा मेन रड सेरावनो जायोना नोंसिना आंबो कल खालामफिनबाय थादों दहाय हरदोंमोन नामा आदाया उदालगुरि आदा जों दा बेलासियाव ओंखारलांगोन सानदोंमोन आरो बेलासियाव फैनो नागिरदों बेलासियाव थांना जों ओमफ्राय नोंसिनाव हाबनानै ओमफ्राय जों डाइरेक्ट बे बङाइगाव थांखागोन आरो माने सानदोंमोन आरो माने खैथासोआव फैगोन आदा जों सहैबाथ' माने 7थासो जाहैनो हायो आरो माने बेलासिनि थांनानै फैगोन सानदोंमोन आरो माने बिथांमोना सफैनो गोनांमोन बै दिनखालिनो बेलासिनि 7थायावहाय नाथाय बिथांमोना बुंहरफिनबाय आरो नोंथांमोना जेनेबा बेमारि मानसिबो मोनायाव खस्थ' मोनगोनदां साननानै बिसोरो मोनायाव फैयासै ओमफ्रायो उदालगुरिनिफ्राय फैगासिनो नालाय रङियावहाय बिथांमोना हर थानोसै होननानै आंनो खोन्थाहरदों आरो बे नोंसिनि आइ बाबामोन दं दा दङ खोन्थादोंमोन ना नोङो खोन्थादोंमोन हागोन अबेनिमोनबा आदामोना उदालगुरि माने जों आरो मेडिकेलावसो दोङो होननायखाय नाम्बारखौ दासो दहायसो हरदोंना टाइमबो जाथ'वाखैमोन ट्रेन्सफार खालामना हरनांगौमोन आरो जों दा थांनानै हैसिगौमोन नोंनो माने जागोन ना ओरैनो बेसेबांसो आदा बेसेबां माने बे माबा बुंदों आरो 4000 बुंदों आरो 4000 नांगौनो होननानै ओमफ्राय आंबो आंनिफ्रायबो बिदिनो 30जोंनो होनसै 1 लाखनि सायाव थांगोन आरो जों गासैबो होनाया बिदिहाय जोङो मथ'थे रायलायनानै जोंनि फारनिफ्राय मथामथि 1,35,000 बिदि जाना दं आरो दा जोंनि खिनिनिफ्राय खोनाबाय आदा मानो रिसिभ खालामाखैमोन नै माबा मबाइलाव सोलायनायाव दंमोन नालाय आङो दोनथ'दोंमोन ओमफ्राय मोजां खोनायाखैमोन ना दे बुंलाय गाज्रि मोनदों नामा नानि नङा माने आङो गाज्रि मोनदोंसो सानबाय माबा आइमोनजों रायलायदोंमोन आरो मा होनदों आइमोनजों रायलायदोंमोन आं ओमफ्राय मबाइलखौ दसे दोनथ'दोंमोन खोनादों मा होनदों खोनादोंना होनदां मानो दाननाय होनदों आं दानाखैथ' आदा ओमफ्राय नोङो बेखिनिखौ हरनो हागोन ना नानि दा थांनो नागिरगोन आङो आदा मोना माबायदि प्रब्लेम जादों होनदों माने बिसोरो 3 फैगोन आरो ना खैला मैलानिफ्राय फैगोनबा थारमाने जोंखौ बुंहरदों आरो आं रडआव फैसा लायगोन ओमफ्राय नैयाव गारि भाराखौ एडभान्स नांगौनो गारि भाराखौ 4000 आंनो हर सोनानै आं दा थांनानै हैगोन होनना बुंहरदों आरो माने जायखिजाया बिसिनिख्रुइ फैगोन आगोलावनो खोनाबाय जों मोनहैनानै आं थांनानै नोंनो बेखौ हैखागोन जागोन दा
र' आङो सासे आदाजों रायलायनो होनि नामा आदा? आदा माने? सासे NGO मावग्रा आरो बे आदाजों रायलायनो हागोन नामा? माने रायलायाबाबो जालायगौमोन आरो माने थांनानै हैगौमोन आङो। रायलायाबाबो जालायोमोन आरो माने। आं नोंनो एकाउन्ट नाम्बार IFSC क'डखौ हरगौमोन आरो। माने डिसिसनखौ आं लानो हाया नालाय। मा होनदों? डिसिसनखौ आं लानो हाया नालाय बे आदाजों रायलायबा एसे मोजां जागौमोन नामा? र'नै आं बेलेग सासेखौ कल खालामना नायलायनो र' होमबा र'। बेनिफ्राय बियो कलखौ दानखांनानै खनसे हरबावदोंमोन आरो दसे गोबावनि उनाव बिनि उनावहाय आङो हमाखैमोन बिनि उनावहाय जेबो खबर गैफिना आरो ओमफ्राय दा बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय बे जाहाथे बिनि भइसखौ सिनायनानै लायो आरो सोरखौबा कल खालामोबा जाहाथे थाबैनो बिथांखौ सिनायो बिनि थाखायनो आङो नोंथांमोनजों बे भिडिअखौ शेयार खालामनाय जाबाय आरो मोनसे कमेन्ट प्रुफआ जाबाय नैबे आं दा मोजां स्क्रिनाव होनानै होगोन नाम्बारा जाबाय बे कमेन्टआवबो नाम्बारा सेमानो फैदों ओमफ्राय आंनाव हरनाय नाम्बाराबो सेमानो फैदों आरो बिथाङा उदालगुरि नंगौना नङा मिथिया उदालगुरिनि नामखौहाय मुं खारिनानै गावखौ उदालगुरि होननानै बुंनानै लादों 9026462565 नोंथांमोनाबो बेखौहाय एक्सन लानो हागोन बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनाय जाबाय दायो नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर भिडिअखौ नुखाबाय कल रेकर्डआ भइसआव सोरबा सिनाय मोनोबा बिथांखौ माने फोरमायहरनो थाखाय रिमिनाया भिडिअ बुंखादों आरोना बे भइसखौ हमनो हायोबा सोरबा मानसिफोरा सिनायोबा अब्ला माबा रिमिनानो खोन्थाहरा आरोना बेबायदि आरोना एथ' गिदिर बेराम जादों माने ओरैबायदि फाल्तु मानसि दङ जोंनि बर'फोराबो मा बुंनो दा आरोना स' लोगोफोर दायो रिमिना ब्रह्मनि फैसा जानाय मानसिखौ मोनबाय आं भिडिअखौ बानायना दोन्दोंमोन नाथाय पस्ट खालामाखैमोन मानि थाखाय मानसिखौ हमना मोनबासो आंनि बे भिडिअखौ शेयार खालामगोन होननानै दायो मानसिखौ गिदिर गिदिर निउस चेनेलफोरा होबाय हमना मोनबाय नैबेनो स्क्रिनाव होनाया आरो रिमिना ब्रह्मनि फैसा जानाय लोगोसे रिमिना ब्रह्मनिल' नङा गासैनिबो फैसा जानाय नैबे नाम्बारनिफ्राय आरो नैबे मानसिनिफ्राय बासिना थायो गोबां दुखु जाना थांनाय माबानायफोरखौ बिथाङानो जादों होनना बुंदों आरोना निउस चेनेलफोराव स' नोंथांमोनाथ' मिथिखाबाय रिमिना ब्रह्मनिखौबो जादों आरो रिमिना ब्रह्मनिखौल'थ' नङा सोरनिखौबा जादों बे मोनसे नाम्बारजोंनो ओमफ्राय बे मोनसे खासिना माबायानो मानसियानो जादों होनदों आरोना थ' बेनिफ्राय एसे सेभै थाबानो जाबाय नोंथांमोना बे नाम्बारखौ सेभ खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय बे मानसिखौ सिनायना लाबानो जाबाय स्क्रिनाव होदो ओमफ्राय गोबां गिदिर गिदिर निउसफोराबोथ' चेनेलफोरा होखाबाय आरो जाहाथे बेबायदि जाथायफोरा जोंनि बर' हारिफोराव बारे बारे जाबाय थानाङाथों रावबो थगायजाजानाङाथों बेखौ सिनायना लाखा मानसिखौ आरो नाम्बारखौ सेभ खालामना ला आरोना थ' उदालगुरिनि होन्दोंमोन मानसिया थ' उदालगुरिनि नंगौना नङा निउसफोराव नायना ला एसे मोजाङै उदालगुरिखौ ओरैनो बदनाम खालामदों आरोना थ' बेफोरबायदि थगायनानै बुंनानै माने माबा खालामदों आरोना थ' मानसिखौ नोंथांमोना स्क्रिनावथ' नुखाबाय आं होखाबाय ओमफ्राय जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि गोबां मानसि दोङो बेल' नङा गोबां मानसि दोङो आरो जों हमनासो मोना आरो ससियेल मिडियाफोराव बारा होआ ओमफ्राय नैबे सासे मानसिखौ हमना मोनबाय आरोना जिहेतु रिमिना ब्रह्मनिखौबो जादों आरो सोरबा बेबायदि कमेन्टआवनो बुंहरदो आंनिखौबो जादों होनना आं कमेन्टआवबो नायदोंमोन बेनिफ्राय ओरैबायदि थगायजाजायो आरोना दुखुनि समावबो ओरैबायदि मानसि दोङो माने हेल्पसो खालामनांगौ माने बेनिफ्राय उल्थासो फैसा लाना थाङो आरोना माने गारि भारा नांग्रोगोन एडभान्स होननानै माबायदि मानसि बेफोरो एसे हेल्प खालामनो गारनानै मानसिखौ माबायदि दुखुनि गेजेराव आरो बांसिनसो दुखु खोलैबावो आरोना माने बेमार आजाराव फैसा गैया जायो आरो इसोरनिफ्रायसो उल्था फैसा लांफिननो नागिरो आरो माने थ' मा जागोन बर' हारिफोराव बेफोरखौ आरो बुंनो थाङोबा गोबां गोलाव जाथाय जागोन ना थ' बेनोमोन आरोना आङो भिडिअ'आ नैयाव एसे आलदा जाबाय मानोना एसे सोदलाना होनाय जाबाय दाख्लैनो आं भिडिअ'खौ बानायना दोन्दोंमोन नाथाय मानसिखौ मोनाबाथ' आं भिडिअ'खौ होआखैना बेनिखायनो मानसिखौ मोननायखाय नैबे भिडिअ'खौ होनाय जाबाय आरोना गाज्रि मोननांला बेनो मानसिया स्क्रिनाव होनाया आरो पस्ट खालामनाया बेनो आरोना थ' गिदिर गिदिर निउस चेनेलफोराव नुनो मोननाय बायदिबा